এখন পর্যন্ত ত্রিপুরাল্যান্ড মায়া সাক जों अंखरनाय ते आं नरंनो जतन कबंगना मुसुङो नगा आसुगु तंगिया कारेनाय जतन पाल बाक्साके ताबो अंखरबाय सिदे ताङै हिंगांके सिनि साल पाना नायखे सिनि साल पाना नायखे सिनि साल पाइनां नाय सहा आथनेनो आं आसु कक साइनो दिनै पान्दा खुलुगिर जाखा नरंनो जतननो किन्तु जों तिनारा जागा नुग लायखा जोंनो हल रवा निबरब ताला रवै थांमारु नुखा हल रयाहनै मिया हर निचिमिनो रयाहनै साजामारु नुखा अमायके जों कासु जागमनि रक नुखा आइबेने ककुरै ईश्वर तमु चिनि थानो गबै तमन बागै जों दिनै दुखु कष्ट खाइबेनो दिनै जों अर फाइबै के बका समय दिनै नवाय हल जे जों नामनि ओ जागावनो जों दिनै युथ आइपेप दिनै लंग मार्च दिनै फाइ चक फाइ कता करो ताइबो जों बसकानि दिनो जवाब रनाय बसकानि दिनो आन्दोलन कटर खाइदाय ताबक जों अनाउन्स खाया बसकानि दिनो जों अनाउन्स खाइनाय दिल्ली मुभमेन्ट पाइ खांके जों समय गाहाम नायै सिनि सभानो तैबो कटर सभा खायनि बागै जों स्टेट नाजा दङ अमनो जों रेडि मा दंनाय जाति तो फानो फियक ना बागै जों दिनै सिनि साक मां या फारनाय नै जत गसनाय रक जतन रेडि तहन बाबु आं कबगैनो दिनै ओ रिपोर्ट किसिसा कारजाक मानि रक तंख हायफेन समय सत आसक साबाया उन बागै दिनै बायखे लं मासनि बायथाक दिन हिनि मानु ताम निगा आइपिएफ दिनै सभावर थागला हायकेबा युर आइपिएफ दिनै सिगलानि सभावर थागला जों दिनै अहल कय बसरनि परे जों मिटिं माखाय खोमलङो कय बसरनि परे जों याफारो याखुरो दिनैनि सिबिनो नराव वानसुगै थान्दि आगामी दिनाव आइपिएफ दिनै लाइफुमा ताइसा हानो हाय किफिलि रिफिनाय जों समायमा तांनाय दिनै 8 दिन 7 दिन दरा जों जतन नुखुं याकारजाक तांमानि जरावो सामनि बागै 12 लक्ष तिब्रा सानो जों मुथांना बागै जतन सेक्रिफाइस जाक ओ सेक्रिफाइस दिनै आइपिएफ दिनै तामसाया दंखा जों साइमानो लाय थांजारनो जों मुतमाखे बखाव मुक्ति गलाय फासि जों तिब्रा साना हामजागै तिब्रा लेन सानमानि आइपिएफ दिनाबो कुनो अपराध रंखा नखुक सरजाखा राबार बागान सरजाखा आइपिएफ दिनै तामसाया दं ओ प्रोग्रामो दिनै ओ हल मिटिं खाना पर्यन्त अन्य पार्टीर जुन सुजोग रुलिया जों साइमानो एडिसि गभर्नमेन्टआव सामिया पावो যারা তিনি কত কত সাউই চেরা সুবজাত যেপুর আর সফর হরগ্রন নাও এডিসি সরকার ইএম রবীন্দ্র সামাতঙ্গ মাসানে হেসি হু তংনানি কগিয়া তিনি তিপ্রাসানি মানথাইনো মায়াকে রিজাই কবং তুই রাস্তাও রিজাই মারনাই মা তংনে মানি প্রমাণ ফুনুকি একটা প্রমাণ চুলুগিয়া আবার जोंनियाबो नुगो हायसे ताइसा हाय नहय आरो वाइटिएम नि मिटिं खायफ्रो सिनि बरम गनां वाइटिएम नि प्रेसिडेंट तामकंनो साइथां बास्तव साबो सामुंतांया युर आइपिएफ नि सिग्लारो नरक पारा थाङै जबाब मासानाय आरो जारा दिना आइपिएफ नि उपरो फल केस लामै आइपिएफ नि लामा हानिया फुनुगै दिनि गलां थांनाय रंबो बरम जबाब मासानाय हेसे युर आइपिएफ तिरो कखनो तिप्रासानो लामा हानिया फुनो दिगि थांलाक आइपिएफ नि सिनि जारो टप लिडार रक कुनो दिनो तिप्रासानो गलंना दिगि थांग्रग्रा खायसे जों दिनै मास पाइमेन परेबो जों दिनै आरो जबा थागिया हई जों नग थांगै गामि थांगै जों प्रचार माखायनाय आइपिएफ नि ताबो गथां दंखो सारा तिरपाने बर अमाबस्याव हासे सारा तिरपाओ ताबो किरिलाजाक आइपिएफ नि गरि मानि बियानि फाइबेखा गुबुननि लगिबो ईश्वर नाखलाय दंगो गुबुननि न जिदों नाय हासे सालजाया सालजा ओ गुबुननि लामाना जों जिदोंनि फुनुंनाय नर जत पालबाक्साके सिनि रेसपेक्टेड लिडार न लगिरदि जों
इयुन खलायनाय लामा फुनंनाय दंगो नरक लगिरदि सारा ताबो जारा नगा सुगुनाय दंनाय बंनाबां अनुरोध खलायनाय हायसि नरक जारा सामुं हामिया लामाओ गलुकजाक जारा जुनो भुल बुजिनाय नरक वान सुगुनाय दि साबने दारतै तिनि ओ जातिनि कक सातिनि ओ थांसानो साबो सिगां सिसारु उइतुबुखा आबोनो जों मासिनाय थांसानि वाद जेतिफ्रा सानो एक कटा खाइबि एक थांसाखौ तुमानि साबनि बिसिंति पुन्जा खलायजाक अमो जों जत सिवहायसि हानबायना कक सागलार जतनो तिनि लेंलायजाक जों जतनो दति दाति नगो थाना मुसुङो आबोनो आंनावनो सानाय मुतानि थानायावनो आसिबार सानाय जारा तिनि अलं मासो फाइसक फैजाक तिनि अ प्रग्राम फाइसक फैजाक जतनो गाहाम गोरोंखौ नगो सखैदों अमोनो इच्छा तिनि सानियो आनियाव कक थेसामना रुपारिखा इउरापेपते आयलकथों